बाजिस्नि जनसो दं बे केसाव आरोखि एनआइ केसाव आरो बिदिनो साथाम थैनायनि साजा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि दैदेननाय सोमावसारनाय बेवहाय जों बयबो बाहागो लादों आरो जोंहा बर'नि जारिमिनाव गफुरनिफ्राय जि थैया बोहैदों बे थैया सारा बड'लेण्डआव बोहैदों आरो बेखायनो आसाम नाङै दिनै जि मोनसे गुनु उत्सव जादों बे गुनु उत्सवआव जिहेतु गुबुननि मोनसे उत्सव होननानै बिथांमोना लानायाव दिनै जों मोगा मोगि जानायखौ मोनबाय जे क'क्राझारनिफ्राय लानानै दिनै जेरावबो जेराव जा बर' बिजों दङ बे जिल्लाफ्राव क्लास 6 नि एबा 6 थाखोनि जे सानखान्थि आरो बिगियान बेवहाय जोङो दाबि खालामनानै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारनि सायाव सावरायनायनि उनाव बर' बिजोंजोंनो सोलोंथाइ लानायनि मोनसे गनायथि मोननायनि उनाव बेबायदि गनायथिजोंनो दिनै बर' बिजोंजों लागासिनो दङ अदेबानि दा नुबाय जे बिथांमोनहा आरोबाव मोनसे गोरोन्थि हिसाबै बिथांमोना दिनै गुनु उत्सव खालामनाय समाव सोंलुनि बा प्रश्ननि जि मोनसे लेंगुवेज बेवहाय बिथांमोना इंराजिनि कुइसन हरदों आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों बर' थुनलाइ आफादजों जों बेखौ अबजेक्सन खालामदों जों बेखौ होबथादों मानोना बेवहाय जोंनि 6 थाखोनि फरायसाया बर' बिजोंजों फरायनाय फरायसाया निश्चय बिथांमोनहा इंराजिनि फिननाय इंराजिनि सोंलुआव बिथांमोनहा हानाय नङा आरो बेयो गुननि मोनसे उत्सव हिसाबै बे फेलें जागोन आरो बेखौ नोजोर बोनानै जोङो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा बेबादि माने गुन गैयै एबा गुन मोनसे गुननि आंखालाव थानाङा बेबायदि मोनसे जोङो दिनै मोन्दांथि मोनदों आरो बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बेखौहाय जों दिनैसिमबो अबजेक्सन खालामदों आरो बियो आसाम सरकारनि सायावहाय जों दाबि दैखांदों जे बर'नि सोंलुजों बे आनजादा जाफिननांगौ होननानै जों मोनसे दाबि दोनदों बिटिआर रेकर्डनि जे मावफुंनांगौनि माखासे थासारि बेवहाय मेनलि क्लज 3 नि बाथ्रा ओनसोल फेहेरनाया बियो आद्रा जानानै दङ 46 गामिखौ सनितपुर बिश्वनाथनिफ्राय सरजाबनायनि मोनसे फोसावनाय जाबाय बे मोनसे नटिफिकेसन जाबाय नाथाय बिनिनो बांसिन जोंहा बाहाय 9,900 नि बारा गामिफोर दङ जायखौ जों दिनै हास्थायदों आरो बियो एसे माने दिनै लेट जानायनि 2024 सफैबाय 7 जानुवारि जानाय लोगो लोगो बे 4 बोसोर जागोन बेखौ जों आबुं महर मावफुंनांगौनि थाखाय जों आसाम सरकारखौ नारसिनदों आरो जों आसा खालामो जुदिও बे लेट जादोंब्लाबो बेखौ मावफुंनायनि थासारिखौ महरखौ जों मोनगोन होननानै जों फोथायो आरो बेजों लोगोसे भेन्सार स्कुलनि जे जेंना सनितपुर बिश्वनाथ आरो गोबां आसामनि दाब जायगायाव बिटिआरनि दानि बिटिआरनि दाब जायगायाव जोंहा हाई स्कुल लानानै सिनियर सेकेन्डारि एलपि एमइ भेन्सार स्कुल गोबां दङ गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि खामानियाबो आद्रा जानानै दङ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौनो गले गले नारसिनो जे जाहाथे जोंनि एकर्डआव बेफोर माखासे फसंथानफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो गुबुन गोदान फसंथान गायसननाय जानांगौ आरो बिनि थाखायनो जों नैबे दान मोनसेनि गेजेराव माबा मोनसे जोंनि थाखाय मावफुंनांगौनि थाखाय जों प्रेसार खालामदों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जों नारसिनदों आरो जों दाबि खालामदों आरो बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दं जोंनि बे बालिपारा गामि सोसननाया दिनै बिटिआर गोरोबथानि उनाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनसे आसामाव दानाय जादोंमोन आरो बेवहाय बे काउन्सिलाव आबुं महरै दाबो समस्ति थिसननाय जायाखै फारसेथिं गामि नटिफिकेसन जायाखै आरो बिनि सायाव दिनै जिहेतु बे काउन्सिला इन्टारिम काउन्सिल आरो बेखौ आबुं महर होनो थाखाय समस्ति नांगौ आरो बेवहाय गामि नटिफिकेसन जानांगौ बिनि सायाव जोङो नारसिननाय जादों अदेबानि बिथांमोननि माखासे अफिसियेल जि प्रसेस बेखौ लानानै सनितपुर आरो बिश्वनाथखौ जिहेतु बिथांमोना दोनथ'नाय जादों आरो गुबुन पार्ट अफ आसामनि जेरै गवालपारायाव राभा आसाम अट'नमास काउन्सिल दं आरो गुबुन बिदिनो काउन्सिलजों सावरायनाय माखासे जेंना सोमजिदों आरो बेखौ लानानै बिथांमोनहा दिनै बिनि सायावहाय माने दासिमबो गामि नटिफिकेसनखौ होनाय जायाखै जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे बे गामिफ्रा नटिफाइ जायो आसामनि जि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला गोख्रैनो आबुं महर मोननांगौ आरो फोरनांगौबा बे विथ बाजेट प्रभिजन बे काउन्सिला सामलायजानो मोननांगौ बेनि थाखाय जों दिनै दाबि दोनदों